आंनि टुनटुलु सनाया बेमार जादों। मैया डक्टर लाबोदों बिजि होदों थेवब्लाबो हामाखै मा जाबावो। मालाय अमाफोरनि बेमार फैदोंनो बिदिनो खोनानाय मोनदों आङो अमाफोरनि बेमार फैदोंनो जोंफोर गामियाव मार बेमार जाना थैदोंनो दुब्ला जालायनानै दा आंनि टुनटुलु सनायाबो थैबा मा जागोन थैगोनलै आङो टुनटुलु सनाया थैबा। टुनटुलुखौ आङो नायनोनो थाङाखै बारा नायनो थांबानो बोरैबा मोनखायो अनखांखांनो आंखौ गारना थांबा मा जागोन देनाय टुनटुलुआ आं सोरखौ टुनटुलु सना माइनाव होननानै माथो होगोन दा टुनटुलुआ थैबा। इसोर आंनि टुनटुलुआ हामदे आंनि टुनटुलुआ हामबा आङो धुप होगोन धुप मोनसे होगोन आङो पेकेटसो होदो फैसा गैया आंहा मोनसेल' होगोन नङाबा थसे। अ रकरा भगबान नोङो आंनि टुनटुलुखौ जुदि फाहामना होआबा मोजां खालायना होआबा भगबानानो गैया बे भगबानानो गैया। बालनि रागा जोंदों आङो भगबानखौ दिनै। गायदे ओंखाम खुरबाय आइया ओंखाम जानो लिंबाय फैदो। ओंखाम खुरबाय र' थांनि र' ओंखाम उखैना दंखायो ओरैनोबा। नै थांगासिनो मा खारै खुरदो ओंखामा ओमफ्राय मा ओंख्रि देबदों दा? अनला खारैजों दाउ बेदर। अनला खारैजों दाउ बेदर बा दासो खिखांबाय दे खिखांनायखाय दासो स्रां मोनलायबाय आङो दुगैनानै ओंखाम संनोसै ओमफ्राय दिनै आङो फायखानायानो बेसेबा बाथ्रा सानबाय दे सिगांनि थांनाय बाथ्राफोरखौ लाइमोन आरो थुमफ्रियाबा दा अबाव थायो बेसेबा गोसोखांबाय थादों आं बिसोरखौ आलाय सिलाय खालायनानै आङो बै थाख्लायाबा बिसोरखौ लांफिनबायना लांफिनाखै अबावबा दङ सानैबो बिमा फिसा अना खानानै आलाय सिलायनो। ओइ दासो खिखांबाय ना मायो नोङो? औहाय नै दासो खिखांबाय। एसेबां मानि थाखाय गोबाव खियो नोङो? आंनियाबा फायखानायाव थांबाय जबाय फरता खिबाय ओमफ्राय खिथुवा सुबाय ओमफ्राय जाबाय आरो 1 मिनिटसो नांबावा खोना। गासैनियाबो समान जायो नामा? दे दुगैदो माखारै ओंखामफोरा संदो ओंखाम उखैबाय आंखौ। र' ओमफ्राय नोंहा सोरबा माथो उन्दैनिफ्रायनो बेस्टेस्ट फ्रेन्ड दङमोननो? माने बेस्ट फ्रेन्ड? सोर दंमोन आंहा उन्दैनिफ्रायनो बेस्ट फ्रेन्ड? माबालाय नोंखौ फन खालायबाय थादोंमोन ओमफ्राय आं रिसिभ खालायदों ओमफ्राय आं नोंखौ खिनो थांनो होनना बुंदों आरो माबा र' नामा मायबामोन र' माबा खावरिरां ना मायबा रां बिदिमोनलै। दासो गोसोआव फैबाय माबा रांखावरि। बेथोनोबो बिदिनोमोन र' माबा रांखावरि दासो गोसोआव फैबाय। फाफिया एसेबां गोबाव समनि उनाव दिनैसो खबर लानो मोनदों बियो आरो आंबो लाथाराखैमोन देनाय बुहुद गोबाव जाबाय। मा जाखो हाबाबा जाबायना जायाखै खबरबो लानाय जाथारा। एसेबां बेस्ट फ्रेन्डआनो हाबा जाबायना जायाखै मोनथिलाया होमबा? आयु थांलाय फैलायानो गैयाबा एसेबां बोसोर जाबाय बोरै मोनथिनो देनाय फननि नाम्बारबो गैया आंनिखौबा दा सोरनिफ्राय लाखो? मालायबा हाबा जाबायनो बोसोरसे जाबायनो माथो। आयु फाफिया साला हाबा जालाय लांबाय थेवब्लाबो आंखौ खबर होआखैमोन। आयु जि गाज्रिखाहाय बाला सोर हुवाजों जाखो बेलाय हाबा? ओइ माथो बेहा हाबा जानोनो बैसो जाथ'वाखैमोनलै। नोंहालाय एसेबांथ' सिख्ला लोगो दङमोन ना आंलाय मानोथ' खोन्थायाखैमोन सिगाङो? बिदि मोनथिनायबा आंहा मालाबा आलासि जानो लाबोगौमोन ना नोंनि लोगोखौ। अबाव उन्दैखाय बेलाय अबाव हाबा जानो बैसो जायाखै बेलाय बारग'बायसोमोन बिनि बैसोआ। माथो बेखौनो आंहा हाबा जानोनो बैसो जाथ'वाखैमोनलै थेवब्लाबो जाबाय आरो बिदिसै। नङालै आंजोंनो समानफ्राम आंनिसाय उन्दैबाबो बोसोरसेबा बोसोरनै उन्दै जागोन आरो। बिदिसो होमबा?
थांनो बिमा ओंखामफोरा संहैदो ओंखाम उखैसोबाय आंखौ बिमाखौनो जानो हायाखै आंबो बिमासो बुंफ्लांबाय थायो शालारि दिनै हाबा जानाया नै 15 बोसोर मानि जासिगोन दाहालागि गथ' सासे होनो हायाखै आंनो लैखोनसारि अथारसारि हिनजावा बालाबा हिनजाव गदायसो लागारगारगोनलै एसेबां गोबाव समनि उनाव अनजालुखौ आं दिनैसो नुगोन खुसिखौनो लाख'नो हाला आङो लामायावनो नेबाय थागोन आं बिखौ बियो फैयागोरागि लामायावनो नेबाय थागोन आङो बैलाय मोनफैबाय अनजालुआ मोनफैबाय आं नोंखौ दहायनिफ्रायनो नेगासिनो लामायावनो नंगौ नामा सना औ नंगौथ' आरो फैदो मा नायबाय थानायखाय लाजिदों नामा माखौ लाजिलाबायनो आंलाय नोंखौनो लाजिबाय आरो सोरबा मा एसे समायना जाना दङ नों सना गुफुर जाना दङ माथो नोंलाय जागोन मायाबा गुफुर आंलाय गोसोम जानाय रखमसो मोनदों माथो गावखौनो गाव गोसोम जायाखै सना बेसेबा गुफुर गावदांदांसो जाना दङ नोङो नंगौ नामा ओमफ्राय गावगायासो बेसेबा बयलार रखम मोदोम ओंखारसोदों माथो खावलायबो ओंखारसोदों ओंखारगोनसो मायाबा आंलाय माथो गावखौनो हामनाय रखमसो मोनदों नों आरो मोदोम ओंखारनायसो नुबाय होमबा औ मोदोम ओंखारदों थर' नोङो ओमफ्राय मेथाइफोरा लाबोदोंना लाबोआखै आं नोंखौ दहाय फन खालायनायाव बावगारथारदों लाबोनो होनो लाबोदोंना लाबोआखै लाबाखैलै आङो जेबो मेथाइ लाबोनाय जायासै मायो जेबो मेथाइ लाबोआखै नोङो आयु एसेबां गाज्रि मानसिखा एसेबां खेफ्राखा नोङो एसेबां गोबाव समनि उनाव न'आव फैदों मेथाइ एसेखौनो नोङो लाबोनो हाया आरो एसेबां गाज्रिखा नोङो एसेबां खेफ्राखा बिदिखौबा आङो सैथाराहाय नंगौ नामा सना सना बुंनाङा आंखौ बाबा एसेबां रागा दंखायो मानसियानो लाबोदोंब्रा सना ओरैनोसो बुंदों लाबोमारदों औ लाबोदोंथ' आरो थु न'आव थुदो थु बे लामायावनो बिदि रायज्लायबाय थासिगोन नामा गावगायाबो रायज्लायबाय थाबाय नालाय फै बोरमा फिसाखौनो दा अबाव नागिरना मोनबावनो आङो माथो एसेबां नागिरबाबो मोनला सैमायासो लांखोना ना मानसियासो लांखो जेबो फात्ताखौनो मोनफ्लाङासै बिबारि आब' मोनबायना मोनाखै नानिखौ गैया अबाव मोननो एसेबां गामि गामि नागिरबोबाय आङो बारिफोरावबो नायबोदों थेवब्लाबो गैया आंबो नागिरदों आरो मोनाखै आंबो दा अबाव मोननो आब' सैमायासो लांदों खोनालै आब' माने सैमाया माबा जाबाय खोना मिथिला दे आरो गसायासो मिथिसिगौ थांनाय नोङो आरो खेबसे नागिरहैबावनाय आंबो नागिरहैबावनि थांनि र' माथो बिबारि आगैसो औ लाफाथि आब' माबा बोरमा मासे गोमादोंलै बोरमा फिसा आब'आ अबावबा नुदों नामा बोरमा फिसा गोसोम आंलाय अबाव नुलाबायोलै बोरमा फिसा नुवाखै आङो हामानोथ' मोजाङै लाखिया फिदोंबालाय मोजाङै जोथोनै लाखिनांगौ मानोथ' बिदि जोथोन गैया मा गैया औलै आब' जोंनिनो गोरोन्थि जोंनो मोजाङै नायासै मोजाङै नायनांगौ मिथिगौ ना नोंसोरा न'आव फैसा गैया थाखा गैया साख्रि गैया फाख्रि गैया बेफोरखौनो फिनानै जालाबायनांगौ मिथिबाय बोरमा मासेखौनो जुदि जोथोन लानो हायाबा मा बाथ्रा जाबावनो देनाय फि मोजाङै फि जोथोनै फि मिथिबाय ओमफ्राय फैसाफोरखौ रग' लाबानो जाबाय नोंहा बोरमा फिसा नागिरनो ना मा नागिरनो नागिरबाय था आंहा न'आव थांसै खिनो ओंखारसोदों आंखौ दे होमबालाय थांदो आब' खिनो ओंखारनायखौ लाखिनो हाथारला आं बालि खारबोलांनोसै आङो नंमारगौ दे बोरमा फिसा मासेखौनो जोंफोरो जोथोनै लाखिनो हायासै हाय बिबारि सनासो माथो बिबारि जांग्रावा दासो माथो अबाव थांनो नागिरदों
खानजं लाहानायाव थांनि र' बिबारि जांग्रा आदा बोरमा फिसा नुदोंमोन नामा गोसोम माने बोरमाया गोसोममोन आरो बोरमा फिसाया नुवाखै माथो मा गोमादों नामा बोरमा फिसाया औलै जांग्रा आदा दहायनिफ्रायनो गोमादों मोनाखै दाहालागि एसेबां नागिरबोबाय आङो रावनियावबो मोनाखै ए सैमाफोरा लांबाय खोना दाहालागि मांदाय हैबाय खोनालै सैमाफोरा मोनथिला दे आरो बेबादि नोङो बोरमाया गोमादोंब्लाबो जेबो सिन्था खालायनाङा दे आं दङना आं नोंनो बोरमा मासे बायना होगोन आङो नांलायालै जांग्रा आदा दै मानो नाङाब्रा बिबारि आं नोंनो मासे बायना होगोन होनदोंना आं बायना होथारगोन बेबादि नोङो जेबो टेनसन खालायनाङा नोंनि बोरमाया जेसेबाङानो गोमाया मानो आं नोंनो गोदान गोदान बायना होबाय थागोन आदा नांलायालै मानो नाङाब्रा गावनि साननानै लाब्रा दे होमबा आं थांसै दे जांग्रा आदा बैजा नागिरहैबावनि आङो बोरमा फिसाखौ दे होनबा सना माबा बोरमा सनाखौ नागिरदो माखारै अ दे I love you लै बिबारि सना आं नोंखौ जोबोद जोबोद मोजां मोनो